Này, थाइजौआ जि गिदिरखा थाइजौ जानो नागिरदों आं बिराद गोथाव मोनो थाइजौ जानो गोमोन जानांगौ आरो बिराद गोदै जानांगौ बिराद मोजां मोनखायो जानो ओमफ्राय आङो बेखौ जानानै खोथिया फुनो थांनो नागिरदों आरो दादुमोनहानाव एसे एसे देखायनोसै नोंथांमोननो जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो सिजननि फ्रुट्सफोरखौ सिजनाव जाखानांगौ नालाय गोथाव मोनो आरो जानो स' नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ कि Sonalika malah bede ya vai ceng vai video nusan ba itara nei hai hai Nobita Sonalika de nam perkintalai ning nam perkintalai ma nam Sonalika bisa baba nam perkinta Mara boro mojan kita Sonali baba ni S for Sonali S for Suniram. Mama ni kena deh, mama ni ke, ai ni ke. Ya ba S genza malai. Papa ni abu S, mama ni abu S, nengnya abu S. Adanya le, adanya. Adanya abu S. Sumaisar. Sumaisar. S genza kasih bre ada saninya, ada gedar saninya. Bisirnya? Ada gidirnya? Ada gidirnya. S nunga ada gidirnya bilik se. P. Ompray A. बिसोरो जोंहा दादुमोनहानि गोजा बाबानि बिफंनि फिसाजो गोजा आंनि बिनानाव गोजा गासिबो ना आंखौ मा जायो बाय आंनि बिनानाव गोजा बिसोरो ओमफ्राय बिसोरल' खोथिया फुनो थांगोन नोंसोर लांगोन ना लाङा खोथिया फुनो आंखौ माइ गायगोन बिसोरा खोथियायानो जोब्बाय होमबाबो एसे फुहैनोसै जोङो फुनो होगोन ना नोंसानाव होगोन जागोन थांनोसै न' थाइजौ जागोन ना जाया थाइजौ जागोन है आं होआ रायखायो ज' जानोसै ना नबितायालाय जागोन ना जाया जोंहा नबिताया गोरलैनानै गाराय जादो दै ओमफ्राय नबितानि गाराया थाब हामथों नबिता मेगनावबो बुफैदों गोलैनायमोन जिरायग्रा सफानिफ्राय पाक्कायाव गोलैदोंमोन आरो ओमफ्राय इयाव खर'आव एसे लुदुमा जादों ना नबिता देखायलाय जोंना इयावहाय एसे गाराय जादों जेबो जायाखै मुलि जाबाय ओमफ्राय थाबनो हामगोन ओमफ्राय बे मा पानिपुरि सोर जागोन पानिपुरिखौ नोंसोर दैपुरि पानिपुरि जों दायो थाइजौ जानोसै थाइजौ जागोन ना पानिपुरि जागोन गोरों सिथिबाय थाइजौ जागोन ना पानिपुरि जागोन नोंसोरलाय थाइजौ दे थाइजौबो जागोन पानिपुरिबो जागोन जानोसै ना बाय बाय जों सफैबाय नै खोथिया फुनो आदै मोनहानावहाय ओरैनो जोंना दैजिरिया सिगां थांग्रोबायानो ओमफ्राय आं थांसै आंबो मादैबो फैदों ज' ओमफ्राय बिसोरो गथ'फोराथ' जेब्लाबो खिथुखा जेराव जों थाङो नै लोगोफोर नै सफैबाय जोङो दुब्लिबारियावहाय दं दायो दादुमोनहानि न'खौ देखायासै आङो र' दाहाय उनाव देखायगोन ओमफ्राय दुब्लिबारियाव सफैबाय ओरैनो नुदोंना बे माइहुङा बिस्रानि ओमफ्राय र' फुहैनायनोसै हायोना हाया आं बिराद गोबाव जाबाय खोथिया फुयैया बोसोरानो जाबाय बोसोरथामसो माने बावबाय आरो माब्ला फुदोंमोन ओमफ्राय गोबाव जाबाय आरो फुयैया जेब्ला HS पास जानानै दंमोन ना बे टाइमाव फुदोंमोन बिनि उनावबो फुदोंमोनदां बाबाजों आं बारा मोजां गोसोआव गैया मानोना फुनो हाखाया नालाय खोथियाखौनो माइखौ माने गायसाबो आरो गायो ओमफ्राय गामियाव बिदिनो खोथियाव गायो ओमफ्राय नै जोंना खोथिया फुग्राया रेडिखा बिराद मोजांखा बोथोरा दिनै बिराद बार बारदों फुङावथ' सान्दुङानो गैयामोन बिराद बारमोन ओमफ्राय दायो एसे सान्दुं दं आरो खोथिया फुनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि खोथिया फुनायखौ नायनो गोसोब्ला आरो जुदि गोसो गैयाब्ला नायाबाबो जायो ना आदै खोथियाया मोजां ना मोजां ना फुनो हाफाया दाथ' खैथा फुदों एकस'था फुबाय बा सनालिका सेस नोङो सनालिकायानोलाय सनालिका गोलैगोन
गोलैगोन रानि नबिता नोंसोर फुनो हायो नामा खोथिया फुनो हायो नोंसोरो नों फुनो हायो बा फुनो हायो ना ओइलाय न'आ बेयो दादु मोननानै आं देखायनो बावबायमोन ओइलाय मादै फैगासिनो दादु बेयो नोंबो फुगोन नामा दे आं फुवाखै नबिता सानाव मबाइलखौ रुमलाय नबिता जायालै बिसोरो मोनसे गोदान भिडिअ फरायनाय हरनाय थाबाय आसा खालाम नोंथाङाबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दासान्दिसो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैगोन थारमाने आङो खोथिया फुगोन आरो खोथिया फुनायखौ एसे देखायलांनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ अके नायलांबाय थानोसै माबायदि हायोना हाया नायनोसै नैथिंहाय गेलेगासिनो गथ'फ्रा हाय सनालिका रानि नबिता एकदम हाय लोगोफोर नायलांदो फुनोसै माबायदि जायो बांद्राय हाखाया फुनो एसेब्लाबो फुनोसै मानोना खोथिया फुनाया बिराद बोसोर जाबाय ओमफ्राय एबारावहाय फुनाय नायनोसै आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थादो गेरेनो दङ जेरै होथारदों माथो फुनाया थिगसे हो आदै हो नालाय खनसे इथिं नायलाय खनसे इथिं इथिं नाय दादु इथिं नायलाय खनसे थिगसे हुदादो दादुआ दहैनो फुखाबाय नामा खैथा हाखो दहैयो बापरे 100 थाखालाय फुबाय दैज्रि जल्दि नोंनियाबो 100 थाखौनो हानांगोन दिनै गोथार फुनाया लोगोफोर इसोर फुनायखौ थिगसे फुखादों बिसोरो नैनै सासे फुग्राफ्रा दंबावो दादुमोन फुखायो बिसोर फुगासिनो दहायनिफ्रायनो ओमफ्राय जोंखौ दासो फैदों नालाय ओमफ्राय नै मोजां नायरानि सानै फैद्रायबाय नै स्लिम जाजोब्बाय होखांबाय जों मिनिखौ जि गेर फुखाबाय आं खैथा फुखो आं देखायनि र' बे दादुनि गोजाना दादु बे दादुआ लेट जानानै फैनाय थेवबाबो नै जोंनिजों समान फुबाय बिराद फुनो हाखायो मानसिखौ देखायना होनि र' आङो गस्ला गैया नुजायानो जि गेर फुबाय न'खाय आरो सासे आंनिफ्राय बारा फुबायनो आंनिसाय मोनसे बारा फुबायनो जिरिया नै आंनिया बियो साननानै देखायनि आं खैथा हाखो बिराद बोसोर जाबायना नङाबा आरो फुनो हाबावगौमोन फुनायनि माने हुदा गैला नालाय बिनि थाखायनो हाया आरो फुनो नै 10टा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 10 मोनसे मोननै मोनद'सो जागोनदां माथो न' खनसे सानबिनि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि मोनदाइन मोनगु मोनजि 10टा फुबाय ओमफ्राय इसोरो जि देलायनानै फैबावबायसो इसोरो थांनो नोंसोरो थांदो गेलेनांला बेयाव नै जोङो बिनिखौ फुखांबाय लोगोफोर बेयावहाय फुखांबाय जोङो ओमफ्राय बैयावहाय दंबावो आरो बाराथ' फुनो हाखाया नालाय दादुमोनानो फुदों आरो ओमफ्राय जोङो एसे ओरैनो फुफादों आरो नोंथांमोना नायलांबाय थादों नै बेयावहाय फुखांबाय आङो देखायनानै होनाय खैथा दैजिरिया आंनिसाय मोनसे बारा फुबायनो 11टा फुबायनो ओमफ्राय बिथिं दादुमोननि मादैमोननि बिथिं नै ओमफ्राय बैयावहाय थांफिननोसै जों फुनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ ससे देखायनानै होबावलायनोसै
गोलैगोन रेडि हायदारना स' लोगोफोर जों बेयाव फुखांबाय नालाय दायो बैहाय फुहैनोसै आरो इलाय दैजिरिया फुफैग्रोबाय नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद इन्टारेस्टिं दा दिनैनि खोथिया फुनाया जि बादि नांलायदों सोर हायो जोंथ' हाखाया दैजिरिना जोंथ' हाखाया बादि नांनोबो हाया रावजोंबो जों जास्ट ओरैनो न'आव ओरैनो दंमोन नालाय बेखायनो फुनो फैबाय आरो माने आवगोलाव फुयोमोन ना बेनिखायनो दिनैबो फुना नायनो लुगैनानै जों फैबाय आरो ना जेरै खा फुनाया खाथ्रा फुखादोंलै गोराना गुरै बारा गोरा नङा ना दैनियाथ' मोजांमोन गाहायद्राय आरो ओइलाय इथिं गोजौ दा दैयासो माहाय खम जाबाय नामाथाय इयाव दैजिरिया खाथ्रा फुखायोलै माइ गायनायबासो मेंनाय नङामोनलै खोथिया फुबाला बिराद मेङो माथो ना गंबाय थानांगौ जायोना हा खै बिगा दंथाय बेयाव बुरजा मानि इथिंखौ गायबाय आरो बिस्रा बिथिंनिया गायखांबाय ओमफ्राय बेखिनिया दंबावो गाबोन गायगोननो फुङाव ओमफ्राय गाबोनथ' जों फैनो हानाय नङा दैजिरिया माइ गायनो थांनांगौ ओमफ्राय आंहा स्कुलाव थांनांगौ ओंखायनो फैनो हानाय नंला जों बेयावबो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो खारनायफोरा डिस्टार्बथार माने गाबोन गायगोन आरो जोंहा दादुमोनहा गाबोन जांख्राखानो ओमफ्राय जोंथ' गायनो फैनो हानाय नंला जोंहानि जांख्राया जाखांबाय लोगोफोर माने आं भिडिअ खालामनो मोनासै जिखालि जोंहा जांख्रामोन ना होमबा खालि आं बेरायनो थांदोंमोन आरो ना बेरायनो थांनायखाय ओमफ्राय न'निया थालांबाय बेरायनो थांनायनि भिडिअखौ होनो मोनबाय बाट न'नि जांख्रानि भिडिअ थालांबाय आरो ओमफ्राय थ' मा खालामबावनो ना देखायनो हायासै आरो जेबो नङा नेक्स्ट इयाराव जुदि जांख्रा जाबावोबा नेक्स्ट इयाराव देखायनोसै आरो बे बोसोरनिखौ देखायनो हाला दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो एसे देखायबावनोसै फुनायखौ हाब्रु नांलाजोब्बाय आङो हाब्रु मैला जाजोब्बाय दैजिरियानो फोनांजोबनानै होदो खर' आंनियाव दैजिरिया खाथि फैनानै फुना होयो ओमफ्राय आंनियाव फोनांजोबना होबाय खोथिया फुनायावलाय आरो गासिनावबो थाखायो खोथिया फुनायाव गासिनावबो जाखायो बेसो मोजांसिन सोरो बिनियाथ' सकिं ल'खा जेबो सोबखायानो बे सकल' जाखायो इयो सकल' जाखायो गावखोना गावखोसो आं सानदों नोंखोसो होनदों बिराद मोजांखा खोथिया फुनो हायानो फैया नै लोगोफोर जोंनाव खोथिया फुनोबा फै जोंहा दादुमोनहानाव सिगाङावसो सायो ना फैसा मोनलांगोन माथि बुनाव द नोंनिया मेंबाय मेंनानै जिरायदो दसे साहा लोंदों गाइखेर साहा जि गोथाव फुदुंनानै लाबोखादों आं लोङा थेवब्लाबो एसे लोंनोसै आरो बिसोरो लोंखांबाय रानिया न'खौ दुगैनानै साफा जाबावबायसो रानि स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिराद मेंबाय खिन्थु बिराद मेंबाय बिराद गोबावनि उनाव फुदों ना बिराद मेंबाय बोसोरनि उनाव फुदो खोथिया नङा जेनेबा देरनानै फुफादोंमोन आरो ओमफ्राय
बिराद गोबाव गेप्स थाबायना फुवाखै ओमफ्राय बिराद मेंदों आरो फुंनो लुगैनानै फैबायना दिनै रानिना मबाइला लानो मबाइल हमलाय आं साहा लोंनि लोगोफोर जोङो फुखांबाय माने मा होनबावगोन आरो दैजिरि बुंनोनो रोंबावला माने जोबफ्रामजोब्बायानो गैला बेखिनियाव एसे दंबावो ओमफ्राय बैथिं मादैमोनहा एसे फुदों जोब्बायानोसै ओमफ्राय जोङो थांनोसै आरो न'आवहाय एसे फुबाय थानोसै ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन स' बाय बाय आरो खोन्थानो बावदों आङो 22ता फुबाय 22ता फुबाय दैजिरि खैथा फुखो नोङो 24 फुबाय आंनिफ्राय मोननै बारा आंथ' हाखाया फुनो दैजिरिया खाट्रा फुखाबाय आरो दैजिरि बाय बाय ओमफ्राय थिं दादुआ खैथा फुखो सोंहिनि पासायनासो थांगोन दुब्लि बारियाव पासायनानै थाबाय नै खिथुथिं ओरै फिदिंनो हाला आरो ना केमेराखौ जेनेबा पासायनासो थाबायनांगौ माने साना इथिं दं नालाय बिथिंबा खोमसि जाबाय आदै खैथा फुखो नोङो आंनिया 20ता जाबाय 20ता आंनिस्राय खम माथो मोननै आंनिस्राय मोननै खम दादुआ खैथा फुखो दादुआथ' गेरेन फुबाय बुरि जिहा जालांबायबा दादुआ खैथा 145 जाबाय आंनिया 145 फुबाय सोर हागोनलै बिदि जोंथ' गेलेनोसो फैनाय जाबाय दुब्लियाव दादुमोन हाय मानसिफ्रा औहाय साइज जाथारबाय लोगोफोर नै बेखिनियानोमोन दादु दंबावोमोन सासे ओमफ्राय खामानि दंनो न'आवहाय थांबाय न'नि गोनजा गासिबो फुग्राफोरा गुबुनखौनो लेंनो होआसै ओमफ्राय दादुमोनहानो फुजोब्बाय आरो जोंहा दादुनि बाबानि बिफंमोन ओमफ्राय नै इसोरबो दे दोनथ'नोसै ना बाय होनसै ना मोजां बुंब्रा बाय साबस्क्राइब खालामोन स' बाय फ्रेन्ड्स बाय दे दोननोसै नोंनांगौ